आफाखौनाव नायनानै सिनायोलायनो गियान गोनां हिनजावखौलायनो हौवा बखाफोरनि आफाखौनाव नायनानै सिनायो। क्या बात करता है यार? So hello guys, फालुग्रा नोंथांमोनखौ बरायनाय so guys नोंथांमोनाथ' thumbnail टाइटल नुनानै मिथिखाबाय बुजिखाबाय नङा होमबा नोंथांमोना आरो बेफोर जोंथ' thumbnail नुदों साथाम सिख्ला बिसोरखौ नोंथांमोना फेसबुकआवबो नुदोंबो जानो हागौ मानो होनबा बे भिडिअखौ आं जोंथ' भिडिअ बानायनो नागिरदों दायो बेखौ आं गासिबो फेसबुकनिफ्राय मोनदों so फेसबुकनिफ्राय मोननायलाय इसे रस्ट खालामनोसै नङा होमबा आरो नोंथांमोननो खिथानोसै जे मा भिडिअ नङा होमबा थ' होमबा गाइस मिना टाइम वेस्ट खालामनानै जों भिडिअखौ सुरु खालामदिनोसै। आफाखौनाव नायनानै सिनायोलायनो गियान गोनां हिनजावखौलायनो हौवा बखाफोरनि आफाखौनाव नायनानै सिनायो। मारिया बुंदों जे हौवा हिनजावनि आखलखौ हौवा बखानि आफाखौ नायनानै सिनाय मोनो आरोना आं बे मोनसेल' खोथा बुंनो सानदों बे हौवा बखानि आफाखौ नायग्रा सोरमोन बिदि खोथा बुंग्रा मानसि सोर मोनामसुखौ जेनेबा इसेबां मोनामब्रुंब्रुंनो आफाखौ थै गावबागाव मानसि थाखायो दे संसारावहाय आफाखौनि खोमोना सिदा लानोलायनो हिनजावफ्रा गियान गोनां जायो गावसोरलाय सानदों बियो आफाखौनि खोमोना सिदा लानो गियान गोनां सिनाबा थायानो आरो बे आफाखौनि खोमोनालाय सोरना सिदा जाफैखो बखाफोर खंखाय जाखागोन माथोलाय जा बखा मानसि जायो। मादैया मा बुंनानै गासिबो खोनाजोबखाबाय नङा होमबा मा बुङो जेनेबा आफाखौहा सिदा जाबालायनो हिनजावा आखल गोनां जायो नङा होमबा स' आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों बे भिडिअनि सायाव जे आफाखौबो दोन किन्तु मादैया बिराद गावदांथार नङा गाइसजों फिल्टार होबाबो मादैया बिराद गावदांदां हाबा जानोबाबो मा जानो नङा होमबा नायनायाव बिराद साफा एकदम आं मोजां नांबाय बेलेगा जियानो हक सेन्देलफ्रानो जरा थायोबा नोंस्रालाय मानो जरा गैयालै आगैमोन बे दाउलाफोर बायदि मालायनि हिनजावखौनो होसोदलाबायनांगौलै आगैमोन। क्या बात करता है यार? So guys खोनाबायना मादैया मा बुंदों जे सेन्देलानो जरा थायोनो मिथिगौ नोङो आरो मानसियालाय मानो जरा थाया जानो मालायनि हिनजावखौनो दाउलाफोर बायदि मा होनो होसोनांगौ आरोना एकदम गदेरनो थाखाय बेलेगा जियानो हक आं बेलेगखौ मिथिया मादै नोंखौ खिन्थु गनो हानाय नङा नोंखौ लोगो होसोनानै खेंगुर खेबनानै नोंखौ दांनो हानाय नङा मिथिगौ नों जि बायदि नाक खाथि जागोनलै मादै नों हले जोब्राब जोबगोन मिथिगौ नोङो। ये बड़ी अच्छी बात कही आप। हाब बेफोरबायदि हर गानबाथ' सोर फाग्लाया जावलिया जानांगौ दे बरियामोनलै खिन्थु माला थांसैलां होद फाग्ला जोंथ' भिडिअ नुबाय दायो हाब मासे हटले होननाया खोनादोंना नोंसोरो भिडिअखौ मोजां मोन नायोबा जे बेयाव मोनसे खोथा बुंनो सानदों मादैया महरावथ' मोजां नङा नाथाय बडिया बिराद मोजां मोखां खोबथेनानै मावनो हागोन आरो जि मावनो गोसो मिथिगौ नोङो दा मा बुंनो मादैया गावखौनो बिराद एफा हट होननानै होनलायदों नङा नोङो खिन्थु मादैया हट नङा एसां दाख्लैनो नुखादों नोंसोर आंनि भिडिअआव बिनि रानथाबनाय फेन्दाखौ नङा होमबा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोबा थाङै नायनो हागोन मादैया गावखौनो एसे बारा बुंना लाबाय नामा मा होनो गावखौनो एफा हट होननानै बेखौ आं बारा साबजायासै स' गाइस आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो नङा होमबा दिनैनि भिडिअ एसे नर्मेल जाबाय बारा एसेबां हेभि जायासै नङा होमबा स' गाइस आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट।